खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोना लाग्रोनाय थाबाय आंनि बे मोनसे गोदान भिडिअआव दिनै माने नै शुटिंआव दंफैयो आरोना लाइट बिथाङा हमो माने लाइट होगासिनो आरो टेकनिशियान माने हरनि शुटिं साननि शुटिं जियानो जा नङा होमबा लाइट हमो ओमफ्राय बैथिं शुट लागासिनो ओमफ्राय दायो दंफैयो माने बेखौ मा होनना बुंगोन बागानपारा कलेजाव लागासिनो शुटखौ माने स्कुल माने मोननैसो माबा दं आरो बिनिनो शर्टसो दं बिनिनो लागासिनो माने दिनै दहाय माने न'नि सिन मोनसे लाखांबाय फुङाव ओमफ्राय दायो लागासिनो जोंनि गैथ'वा नालाय दा सोलिथ'वा बे साननैसो गैथ'वा जा गरम ना लोगोफोर नै थान्दासो दै उपाय गैया ना आं सानदों माने जोंना शुटआ जाथ'वाखै नालाय आं न'आव थांगोन होनना सानबाय थादोंमोन दा मा जायोसै नायनोसै दिनैनो थांनो गोनांमोन नाथाय गाबोनफोरावलासे मा जायो बेखौ नायनोसै आरोना माने शुटबो जायाखैना बैथिं शुट लागासिनो मिनिलाय आं नोंथांमोनखौ देखायलांबाय थानोसै जा एसे हायो नोंथांमोना नायलांबाय थादो ना मा बुङो बागानपारा बाक्सा डिग्री कलेज बेनिफ्राय बेयाव डिग्री कलेज नैयाव कारखौ दोनबाय दोननानै नै बे बाक्सा कलेज नैबे डिग्री आरो नैबे जुनियर माने बेखौ हाई सेकेन्डारि होनबाबो लस गैला आरो हाई सेकेन्डारि ओंखाम उखैथारबायना नोंखौ ना थांसै दे दसथाना दे दसे थाबावदो जोबसिगोन जों उखैबाय आं उखैसोबाय लाइटमेनां उखैदों खाम सानैखौ लानांगोन ना हे गाइस माने दिनै दहाय फुङाव न'आव मोनफैबाय आरोना आङो माने बयबोथ' नुखादों माने शुटिंआवनो दंखायोमोन नालाय शुटिंआव साननैसो बिजि जाना दंमोन बिनिफ्राय आङो माने हारसिंनो फैबाय थाबाय नालाय रावबो मबाइल हमग्राबो गैया बेनिखायनो आं भिडिअबो लानो हायासै आरो माने आङो दासो एसे माने फ्रेस जानानै बिराद मेंबाय आरोना फैनानै मेंनानै आङो उन्दुना थाखाबाय आङो मेंनानै थारमाने हारसिंनो ड्राइभ खालामबोनाय जा मेंबोखाबाय आरो लामायाबो जा मोजां गाज्रि सलायबोनो नांदों आयु भगबान लामायाबो माने गामि बिथोरसो फैदों नालाय गामि सिंनो बिदिनो दा बिनिफ्राय दिनै आं न'आव मोनफैबाय दा नै आं दा फ्रेस जानानै माने दा दंथ'यो आरो न'आवनो लोगोफोर मा बुंबावगोन आरो लोगोफोर दा एसे बेरायहैबासो मोजां जागोन नामा बेखौसो सानदों दा माने मोनानि नायनोसै लोगोफोर बे साननैसो माने दा न'आवनो दोंबाय थायो आरोना दा नै आं माने सिखारनायाव बारा बावाखै सिखारनानै मोखां सुनानै एसे फ्रेस जानानै दा ओंखाम एसे जाना लानोसै फुंबिलिनि दा माने बे साननैसो आं नोंथांमोननि सेराव भिडिअबो लाना फैनो हायाखै मानो होनबा आं जेरावबो थांनोबो मोनाखै ओरैबायदि प्रब्लेम माने जेरावबो थांनोब्लाबो थांनो हाया माने प्रब्लेमफोरखौ आरो मा बुंनो आरोना लोगोफोर जियानो जा लोगोफोर नोंथांमोना आंखौ अरायबो सापर्ट होलांबाय थागोन होननानै आं आसा खालामबाय माने नोंथांमोननि सेराव आं जेसे हायो एसेबांनो आङो भिडिअफोर लाबोबाय थानो नाजागोन नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव प्लिज अननानै आं जुदि थाबैनो जुदि 30K जायोब्ला आङो
माने मा होनना बुंगोन एसे मोजां मोनगोन आरोना थाबैनो नोंथांमोना जे सापर्ट दङ बेखौ आं सानगोन आरोना दायो माने बहुद लिजि खारगासिनो आंनि साबसक्राइबारफ्रा बेनिखायनो लोगो नोंथांमोना अननानै अरायबो आंजों सापर्ट जाना थाबाय था ना मा बुङो दिनैनि थाखाय आं भिडिअखौ एसेबां दोनथ'बाय सि इउ नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिन